मोजां मानसिफ्रा थाजा थाजा दा ना गोरियानि नों सायदोंखौ आं साया हा नों सायदो आं सायनांगौ जाहैबाय मोनसे सायदो दे खान्थाल लाबोदों नै लोगोफोर खान्थाल मोनबायथ' खान्थालानि मोनबाय दा दुब होनलायलायबाय मोदोमदों न' मोदोमदों दा बे खान्थाल नैबे थाइजौ बे नै थाइजौ फिथाइ बे बेलेग जाथि गोदैबा मोनामदों मोनामनायालाय बे नै बे थाइजौ नै थेफा लाना फैदों गासिबो बिमाफोर बायदि बासिनो बासियो बे नाथुर दिनैनि बाजार जानाया नाथुर नै लोगोफोर बे आरो मामोन बेयो खुलिग्रावनो हगार गोलैबाय गोरलै नाथुर ओमफ्राय ना गोरिसो खोमालै सायनोखौ माला सायबावगोन आउ माबाल' 150 थाखा बेनो माबायावनो मासेयाव बेसेबां 150 ना गोरि बानलु ना गोरि पानिलाव तिता केरेला पालक बिन्स खांख्रिखला जिरा मस्ला मस्लि मस्ला नै जि लाबोखाबाय लाव नै जे बुरजा लाबोखाबाय सामब्राम नै आलु माथो पेकेटानो फैयो जोबनो गैया नै आयु नाया थैजोबथारजोब्बाय खांख्रिखला बिराद बरिया मैफ्राय बे मैफ्रायसो आंहा माबासो होनोमोन फुदुंनासो होनलांदों बुथुवासो होनखो बेखौ आंहा बुथुवासो होनग्रा मा होनखो संदो जानांसिगोन न'आव गैला बेफोरो थाथ'दो मोजां मानसिफ्रा थाजा थाजा दा ना गोरियानि नों सायदोंखौ आं साया हा नों सायदो आं सायनांगौ जाहैबाय मोनसे सायदो दे ना गोरि बेखौ सायखानोसै नाथुर एवदो मोजां फ्रामनो बेखौ गथायैनो माबायदि मोनामथारदों मोनामदोंब्रा बे नायासो मोनामदों नायालाय मोनामखागोन माथो बरिया जाखादोंलै खादों ने खादों नाथुर एवदो प्रन्स बरिया खालै नायदो लोगोफोर नैबे ना गोरि बिराद बरिया नाथुर ओमफ्राय नैबेबो नाथुर नै जोंना मालिक बुरिया मस्ला मस्लि लाबोनायखौ दोननो नागिरदों नायदो जानांगौ दाख्लै एवदों होननानै बेनो गथायैनो एवना जादों हालदै लगायखाना दोनबावो बानलु पाउडार संख्रि जागोन आरो ना बेखौबो गोलाव जेरै दैयाव दाउ नाथुरा मोनबाय जै मोनखांबाय नै बेखौ होखायबाय एवनाया जानोसो बायदों नालाय जाजोबखायो हानायखिनिखौ जानायाव माबा गैया खमि गैया गोमोबो रायलायखाबाय बिमायाबो बिदिसो मोनजानांगौ बिदि जानो लुबैखादोंबा आङो बिदि जानो लुबै आंखाल मोना जाबाय थायोना चाइनिसआ ओंखायनो आं बिराद लुबैखोमाबाय थाखायो दे होमबालाय एवबाय थादो लोगोफोरा एसे इन्जय नाथुर जानोसै
Boleh. Sang gimana? Ngatu sang gimana? Lah ke sana nih mau baju dah. Super. Baju dah lu kata dong nang. Kamera bawa sih udah no. Itu dah kadang.